रायजोफोर नै जोंहा मैया नलबारियाव थांनाया नै जाग्रा लोंग्रा लारु एन्थाव नालेंखर लारु ओमफ्राय नै गुरनि लारु आरो दंबावोसो गाइखेरजों एवनाय रायजोफोर आं बेखौ देखायबाय थाबावला नै बेखौ जोंनो हरजोबदों दे मेरला बे जों जानो लानायखौ देखायबाय दे रायजोफोर आरो नाबो हरदों आं नाखौबो दा देखायगोन दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ थ्रिसाया नै जोंना जानो जिरायहांबाय होबाय बयनोबो राननानै आइमोननो आफामोननोबो बेखौ जों जानो लादों रायजोफोर मादैया दाना नै जानोसै एन्थावखौ सोमनानै रायजोफोर अननानै हरनाय बुस्थुखौ जानांगौना रायजोफोर टेस्टि टेस्टि मर्निं जाबाय जोङो बरननानै हेल' रायजोफोर नै मादैया मैया देखायस्लाबनो हायासै दे नै दिनै फुङावसो देखायबाय ना हरदों नै जोंनो नलबारिनिफ्राय मैया बे रिस्ता हिन्जावनि न'खर नायनो फैनायावबो जों थांदोंमोन ना फंबायनि बिजावजालि गेजेर फंबायनि बेहाय नै जोंनो नाखौनो बेसेबांबा बुरजा हरबाय रायजोफोर 20 केजि 15 केजिसो जागोन खोमा नायलांबाय थादो जोंना लावग'आ नै साइलाया होख्रावथारलायबाय जोंना ना मोनजानोसैखाय नै जोंना बिमादैयाबो जि हाजो जाखाबाय रिसा हेल' रायजोफोर नै मादैया ओंखाम संग्रायाव हाबनोसै दाना मा ओंख्रि संनाय जायो नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसै दे रायजोफोर दिनैनि दिनाव नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे मादैया नै दिनैनि दिनाव मोनसे ब्लग हगार हरनोसैलाय रायजोफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अन्नानै साबस्क्राइबफोर खालामहरलायलायदो मादैनि भिडिअआथ' बेनोसै न'खरनि संनाय जानाय बबेहायबा थांनाय बेनोसै रायजोफोर नै मादैया बुलाब रायजोफोर नै नायलांबाय थादो जोंहा टमेट' नाया एवखानाय ना दाखालि आंनि बिजावजालिनाव रिस्ता बानायनायाव थांनाया बेहाय हरनायखौ दाखालि बोथिसे जाखांबाय रायजोफोर दिनै बोथिसे जाबावनोसै एवनानै दोनदों दे रायजोफोर टेस्टियानो खमायलायसिगोन दिनै टमेट'जों जानोसै नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ गुदुंबाय थाबाय ओरैबो जोंहा अमानि रुदों नै फान्थाव इंखुर होनाय गासिबो टमेटा बाजाराव दाखालि आमदानि जानाय एसे खम समावनो बायनानै लाबोनानै रुबाय ओंख्रिबो जाबाय जा गोथावमोन नायलांबाय थादो रायजोफोर मादैनि टमेट'जों नाजों संनाया टेस्टि जायोना जाया देखायलांबाय थानोसै दानिया नै मादैया नाखौ टमेट'आव होसनहैनोसै बे नाया एवनानै दोनखानाय दे रायजोफोर दाखालि हरखांनायनि अखानायैनो एवनानै दोनजोबनाय नै जोङो मैयाना दाखालि बोथिसे जाबाय मिरामिस जाबाय थादों नालाय दिनैसो बयबो न'आव जयैनो थादों नालाय मिरामिसजों लोगोसे जानाय जायासै आरो बयबो दिनै बन्द'नि न'आव थालायबाय होननानै नै दिनै टमेट'जों जानोसै अननानै हरनाय बुस्थुखौ मोजाङै जयैनो जानांगौ होननानै दोनथाबबाय थानाय आरो बोथिसे दोनबावबाय रायजोफोर नायाथ' एसे बुरजायानोमोन नालाय बेखौ बयनोबो रानबाय आंनि न'खरनिबो बिबाजैमोननो फंबायमोननो हरबाय ओरै जोंनि बाहागिफोरनोबो बिजावजालिफोरनोबो हरबाय बयनोबो एसे सोरनोबा मासे सोरनोबा मानै बेबायदि हरबाय मानसि नायै मानसि जोंहाबो नै दाखालि बोथिसे जाबाय दिनै बोथिसे जाबावबाय आरो दा मोनानि एसे दोनबावबाय जोंथ' दा मोनायाव आठमंगलसो जाहैगोन बै खेबसे आं नोंसोरनि शेयार खालामनाया रायजोफोर बाङालिजों बर'जों जुलि जानायनिया बिसिनि दा ओरैनो न'खरनि बाय बाहागिल' होननानै बानायसिगोन आरो बेखौ जों थांगोन ओंखायनो नै बिसोरनो न'आव थाग्राफोरनो दोनबावबाय आङो सेने ब्र' होनसै दे रायजोफोर मादैया नाखौ होसनबाय मोनबाय रायजोफोर नै जोंना टमेट' ओंख्रिया
ग्लाब ग्लाब मटरबो होबावबाय दे टेस्ट जाजोब्बाय संख्रि थंख्रि साखिजोब्बाय ओंखाम जानोसै दाना नै बेबो मोनबाय जोंना अमानि संनाया मोनबाय रायजोफोर ग्लाब ग्लाब गोदौथारबाय रायजोफोर नै जोंहा ना खर' एग्लिनोसैलाय दाना बेखौनो दाखालिनि दोननायखौनो खर'खौ एसे नै सेवब्र' एवखां एवखां खालामनोसै दै होनोसै आरामनो मुजि होनोसै रायजोफोर हालदै होनोसै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनोसै गोथाव टेस्टि टेस्टि जानोसैलाय ओंखायनो ना खर' एग्लिनाया रायजोफोर बिराद गोथाव जासिगोन एसे दै रानहोबावनोसै नै बे बिमादै गेजेरनि बियो टमेट' जाथ'ला बेहाय एसे आयुर्वेदिकनि मुलि जागासिनो दंना देहाया बारा थिग नङा बेना रुनायखौ जासिगोन रायजोफोर नै नाखौ जोग्लावरि गांनैसो दुन्दिया सामब्राम बिलाइ होनानै जि गोथाव रुखाबाय नै जोंना ना खर'आ रायजोफोर नै मादैया मैद्रु खानो फैलायबाय मैद्रुआ नै ओंखाम ओंख्रि मोनखांनानै एसेबाबो बन्द' दिनखाय मैद्रु एवजानोसै होननानै आं लांफैब्रबबाय नै नाहरदोलाय बागाना आंना मादैया नै फुबाय मैगंखौ हाग्रा बंग्रा दे फुयै फुयै लांसै होला दाउआनो एरजोब्बाय रायजोफोर दाउ हाबजोब्बाय मैगं थिलियाव लाइआल' नै जादों लाफाया गैयानो हाग्रा बंग्राथार नै बिलाइ जानो थाथोंसै गेसें गेसें खालामना होनोसै बेखौ जानो लुबैथारदां ओंखायनो लांफैब्रबथारबाय आङो नै जोंहा मैगङा खाखांबाय ओं हर नै थैसाया जोंना नै गिथियाबो आलु बुरदों नाहरलाय बारियाव सोर सोर दं रायजोफोर फिसा फिसौ होंगो दोंगो मैगंसो गाफैजोब्बाय बिसोरो थांनोसै नै दाना मैद्रुखौ लानानै मादैया सेने नेने सेवब्र' एवजाहैब्रबनोसै फैदा